खुलुमबाय गिबियावनो निउस पर्टेल नोंथांमोननिसिम दुलाराय बाथौ गौथुमारिनि साबायखर बावहरग्रोबाय। दिनै गलाघाट जिल्लायाव फैगौ 27थि बोसोरारि सावराय मेल खुंनो थाखाय गलाघाट जिल्लानि नामबर बियाबनि बाथौ थानसालिनि लांगोनायाव खुंनो थाखाय दिनै रायदाव आफाद दानाय जादों। बे रायदाव आफादनि आफादगिरि एबा चेयारमेन हिसाबै लक्षी खाख्लारि आरो कनभेनर महेश्वर बसुमतारी बिथांमोनखौ जोङो दिनैनि आबुं रायदाव मेल आफादखौ जों दाफुंना लानो हानाय जादों। आरो बेजोंनो लोगोसे जोंनि बे दुलाराय बाथौ गौथुमनि जा सावरायनो गोनां बेवहाय सावरायनाय जागोन आरो बेवहाय गोबां गोजान गोजान जिल्लाफोरनिफ्राय बाथौआरि बाहागो लाफैगोन आरो बे आसामनि बाहेरायाव जा बाथौआरि दङ नेपाल, अरुणाचल, मेघालय बिथांमोननिफ्रायबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। आरो बेनिखायनो जोङो दिनै नोंथांमोननि गेजेरजों दिनैनि रायदाव आफाद दानाय बेखौ जों नोंथांमोननि गेजेरजों जों फोसावनाय जाबाय। गोजोन्थों। जाय बिथांमोना जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बिथांमोनखौ जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो बेल आइकनखौ थुनो खावलायहरबाय।